दिनै जोङो कक्लाबारि समष्टि बा ब्लकनि 97टा बुथनि सोद्रोमा बिथांमोनखौ लानानै जोङो बेयाव मोनसे बुथ सन्मेलन लादों आरो बेवहाय नोंथांमोना नुदों जे बेवहाय 4,500निबो बारा जोंनि बुथनि सोद्रोमा बिथांमोना बेवहाय बाहागो लादों आरो जोंहा बेवहाय आलासि महरै जोंनि लकसभानि मानगोनां जोंनि एमपि जयन्त बसुमतारी बिथां राजु कुमार नार्जारी बिथां आरो जोंनि सेन्ट्रेलनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों जेरैबादि रायजो राजाया बे बुथ सन्मेलनाव बाहागो लादों बेजों जोबोद रोखा जाबाय कक्लाबारि समष्टिया जोंनिनो समष्टिखा आरो फैबाय थानाय समाव जोङो बिनिफ्राय साबसिन जागोन आरो देरहानायाथ' रोखाखा मानो होनोबा बेवहाय बिपिएफ होननाय जेबो गैला हाग्रामा महिलारिनि जे बिपिएफ दोलो बे कक्लाबारियाव दिनै नुनो थांला दिनैनि बुथ सन्मेलननि गेजेरजों बे आरो रोखासिन जाबाय जे 2025 सननि जे बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय कक्लाबारि समष्टिखौ जोङो इजिलि देरहासार जानो हासिगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों इउपिपिएलआ जेबो खामानि मावनो हायाखै नाथाय माबा मोनसे फिलिं जामारदों नामा इउपिपिएलआ? खामानि मावनो हानाय हायैखौ रायजो राजायासो फोरमायगोन जोङो गावनो बुंनानै लाया जुदि खामानि मावनो हायाखैमोनबा रायजो राजा बिथांमोना जोंनि मिटिङाव मानो फैनो दिनै नोंथांमोना नुदों जे जोंनि जे बुथ सन्मेलन जादों दिनैसिम जोंना 20टा ब्लकआव बुथ सन्मेलन जानानै थांबाय आरो बे बुथ सन्मेलनफ्राव नोंथांमोना नुदों जे मोनफ्रोमबो बुथ सन्मेलनाव 3000 4000 बेबादि मोनसे एटेन्डेन्स बा जोंनि बुथ कर्मीफोरखौ नोंथांमोना नुदों आरो बेल' नङा जेराव जेराव बेनिफिसियारिफोरनि जोंना मोनसे एवारनेस प्रग्राम जादों जोंना देबरगावआव जानानै थांबाय जोंना बिजनि सबायझाराव जानानै थांबाय जोंना बेबादिनो जाबावगोन दा बेफोराव जों नोंथांमोना नुदों देबरगावआव हाग्रामा महिलारिनि समष्टि देबरगावआव नोंथांमोना नुदों जे बेनिफिसियारिफोरखौ लानानै जोंनि खुंनाय जे मेल बा सरकारा खुंनाय मेलाव नोंथांमोना नुदों खमसे खम 12,000निबो बारा बेनिफिसियारिफ्रा बेवहाय बाहागो लादों जुदि बिथांमोना रायजो राजाया जुदि बेवहाय बाहागो लायामोनब्ला जोङो बुंनो हागौमोन जे जेबो मावनो हायाखै जोंनि सरकारा बा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा खामानि मावनो हानायखायसो बै बेनिफिसियारिफ्रा जों लिंनाय लेखा बिथांमोना बाहागो लादों। जिहेतु पर्बतजरायाव आदानिनो हा होनायनि सायाव गोबां सोंखारिबाय थादों आदानिनो होनाय हानि खेथ्रआव जोंहा बारा बुंनांगौ गैया बेखौ जोंनि मानगोनां दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार आरो गोजौनि दैदेनगिरि बिथांमोना बेखौ बिनि सायाव खेंफोरथि होगोन दा जोङो बेखौल' बुंगोन जों जुदि गमामायैनो बिटिआरखौ जौगानायखौ जों जुदि लुबैदोंब्ला जोंनि लाइमोनफोरखौ जों जुदि खामानि मोनजानायखौ लुबैदोंबा जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरखौ जों जुदि साकरि मोनजानो लुबैदोंबा जोंनाव इन्डास्ट्रिया फैनांगोन जोंनाव जुदि इन्डास्ट्रिया गैयाबा जों जुदि इन्डास्ट्रिखौ एस्टाब्लिश खालामनो हायाबा जोङो बोरै एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हागोन दिनै बे पर्बतजरायाव जे हानि जे माने दावराव दावसि जाबाय थादों बेवहाय बिपिएफ दोलोआ माखासे नंखाय बाथ्रा बानसावनानै बिथांमोना दिनै रायजो राजाखौ नंखाय बिपदआव खोख्लैनो नागिरदों नाथाय बेयाव जुदि इन्डास्ट्रिया जायोबा जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेवहाय साकरि मोनगोन आरो गोबां जोंनि बे ओनसोलनि माखासे बेबादि ओरैनो गोग्लैसोनानै थानाय माखासे जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय खामानि मावनानै जोंनि न'खरखौ जोङो फोथांनो हागोन दा बेखौ जोङो गोथौवै सिन्था खालामनांगोन राजनितिनि मुङाव बे पर्बतजरानि हाखौ लानानै बिपिएफआ बेबादि राजनिति खालामबाय थानायखौ बन्द' खालामनाया मोजां। बिजेपिआबो जिहेतु आलादा गेलेगोन नोंथांमोननि मित्र जुथ हिसाबै बेयाव माबा मोनसे इउपिपिएल हिसाबै माबा मोनसे खहा जागोन नामा? बिजेपि गावसिनि बिथांमोननि डिसिसन बादि खारगोन दा बिजेपिआ बबे समष्टियाव केन्डिडेट होयो होआ जोंहा बेखौ बुंनांगौ गैया खिन्थु इउपिपिएल हिसाबै जोङो गाव हारसिङैनो जोंना जे 40टा समष्टियाव 3200टा बुथ दङ जोंना 445टा प्राइमारि कमिटि दङ दिनैनि दिनाव इउपिपिएलआ गाव हारसिङैनो मोनफ्रोमबो समष्टियाव कन्टेस्ट खालामनानै जोङो 30निबो बारा समष्टि
समष्टियाव देरहानो हानाय जोंहा मोनसे केपासिटि दङ दा बेखौ लानानै जोङो बारा जोङो सिन्था खालामा जे बबे दोलोआ बबे समष्टियाव इलेक्सन गेलेगोन बबे पार्टिया बबे समष्टियाव केन्डिडेट होगोन बेखौ लानानै जोङो बारा खर' सायाखै